र'। दे जुरि रानि साहाया लोंखादो नङाबा दा सुगोन ना। ओं मादै। ओमफ्राय सना हा जावैसोआलाय बोरोथो माबा आयै नों लाबोनाय दाउलाखौनो सिथारहोहैदोंमोन आङो। ए हासा लोंनो लिंहरग्रोबालाय माथो जायोमोन आइ। नांथ'ला दे आयै सिथारग्रोथोंसै नामा। दा फुदुंफिनना होनोसै आङो। जुरि दे दायो रायलायफिनबाय था साहा लोंग्रोद'। ओरैनो माबासो इस आं मिथिखायो दे दै नङा जेबो बिदि। देद' लोंद' मामबे। आयु ओमफ्राय नायनाय जि बुरजा माबा माबि लाबोलायबाय बेनाबाथाय। औहाय हामा माथो लाबोखोथाय। जेबो नङा दे आयै फैफेरि फैनाय गावस्रा अब्लाबो आइ। दे जाग्रोलाय दे होमबालाय। दानालाय बोरै सिथारबावनांगौ जाखो। आं दाउखौनो सिथारफेरा। गैलालै दानाबा। आयु माथो दाबो सिथारखाङाखैनो आंलाय बेखौनो सिथारखांबायसो नंदोंमोन। देदो सिथारदो मामबारे। माबालै आं माने दाउखौ सिथारफेराखैमोनलै। मायो दाउ सिथारफेराखै। आं दखानावसो लांसै नामाथाय। लांनांलायनाय नङा दे आं दंना आं सिथारगोन बे दाउलाखौ। मा? ओं आं सिथारगोन। जेबो सिन्था खालामनाङा आं दङना। बहा गोमालांखो जिउ आंथ' दाबो बेयावनो दं। नों मिथिगौ ना सोरां आं नोंखौ बेयाव मानो लाबोदों। मानो? बेखौ नायलाय। मा जाखो बे बिफाङालाय? अह आंनि बुद्धु सना। बेहायना मानसिफोरा मोनसे फोथायनाय लाखियो आरोना। बे बिफाङाव मानसिफोरा बोर बिफैयोनो आरो सोरबा सोरबाथ' बुङो जाफुङोबो होनना। बेफोर गासिबो नंखायसोलै। अह नंखायबाबो नंगौबाबो आंबो ना खेबसे बोर बिनानै ना नायनायथारनोसै। दाना नोंनि बोरा उल्थासो जाबायलायनो जों मोनलायलायासैलायनो। नुबाय दा माबायदिखा बियो माबा मन्दिरावबो गोदाव सोराव रायलायलाबाय थायो। आं बिदिबा बायो रायलायनो नोंजों। आंहा बेयाव बोर बिनो फैदों जों सानैनि। आंबोथ' नायनि ना मारै मोनलाया जोङो। देलै दे। आङो ना बेवहाय जों सानैनि बोर बिनानै बे जेखौ बेवहायनो दोनबाय। दे खोनाहैखाबाय बे भगबानाबो। खोनाबाथ' ना मोजांसो दा। नों आरो आं आरो जोंनि मोनसे समायना सिमां जाफुंगोनखौ मिजिंथिबाय। जाफुङाबालाय? 101% जाफुंगोन आंहा फोथायनाय दङ। बोरो जिउ नोंनि जाफुंग्राया। बहा गोमालांखो जिउ आंथ' दाबो बेयावनो दं नोंसो गैला। नोंनि बोर बिनाय नंखायसोमोन नामा? आंखौ हारसिं नागारना थांबाय। सोरबा जावलियासो खोमालै। जायखिया होलांनोसै जोंहा। औ
Ada, थोदो थांसै जोंहा। औ। Ada, नों मानो बेयाव हारसिं जिरायबाय थादों? Ada, नों बेयाव रांसो मागिदों नामा? आंनावबो गैयानो राङा। आंनो ना? आइया दहाय थाइबा होदोंमोन। आं नोंनो होनोसै दे आदा बिदिबा। सोर नोंलाय? आदा, नों मा जादों? नों अबेयाव थायो आदा? जेराव मेरावनो। आदा, आं थांथ'नोसै दे। आदा, आइया आंनो मेथाइ जानो होदोंमोन। नों मेथाइ जादो दे आदा बेजों। नों थाथ'दो दे आदा, आं थांथ'नोसै। लामानि भिखारिसो सानबाय माथो आंखौ। बिदिनोथ' खालामलांबायना नों, एमि। सोरां, जेसेनो नोंखौ बावनो नाजायो बांसिनसो गोसोआव फैयो। जिउ। सोरां। फाग्लिसो जालांसिगोन खोमा आंबो। दानो बेबो गोमोरगोन, सोरां बायदि। जेरावनो मेरावनो जानला मानला नुलाबायग्रा जाबाय। गामलाया बोरो? इयो, माथो गोमोरासै बेलाय? खेबसे दांबावनायनि र'। आं गोमोरनो रोङा। इयो, आसलिसो माथो। मा, नख्लि जानांगौमोन नामा? गामला नांगौ आंनो, बोरो? गामला? मानो? बेदर दोननो। बैहाय दङ, नागिरनानै लां। साराबा बहा थांखोलै? बेनोथ' ओरैनो मादैया बुंखादों सारजों जेरावखि थाङा थाफाबाय था होनना। थांलाय नों नायना फैलाय एसे। आइ, न'आव थांसै ना? औ आइ, न'आव थांसै। सार, न'आव थांसै ना? आइ, आं जि मेथाइ जानो लुगैदोंमोन। आइ सना, नाथाय दि फैसायानो बारा गैया आंनाव। थोदो, आइ न'आव थांसै। सार, मादैया फन खालामगासिनो, बहा दं होनना। बेथ' दहाय। मा जाखो आइ? थोदो, थांदिनि। आयै, बै मानसिखौ नुदों ने? सोर मानसि आइ? बैयाव गसंनाया आयै। औ, ओमफ्राय मा जाखो? गारियाव जिरायग्रो, फैगासिनो आं। दे जागोन सार, फैद'। आंना, आयै, बे मानसिखौ दहाय मन्दिरनि लामायावसो जिरायलाबायनाय नुदोंमोन। आयौ, हामाथो मानसिखौ नायबालाय बिदि नुवालाय आइ। नों दस्राखौसो नुफ्लांबायदोंदां आइ। नङाथ' आयै, आंनो थाइबा होफैदोंमोनथ' बेनो आदानो। नों आंनो मेथाइ जानो होनाया दहाय, बेखौनो होफैदोंमोन आङो। लों, ओरै फैलाय नों। सिन्था जानाङा, आं गोदानायाव एक्सपार्टखा। खनसेनो थबस्र' दानस'बानो जानायानो। आं मारै हास'गोन नायदे। दे। नोंनि समा सफैबाय, दाउला। आंखौ निमाहा होदो। नै, जाबायबो दा। नुबाय, गोदोनाया जबायबो दा। गावहा बेखौनो रोङा।
जाखोमोनबा? मामु नानि नोंना? आंनि मुङा जोंथियादा। बिराद मोजां माथो। नों मेथाइ जानो लुबैदों ना? आंहा दा नाथाय फैसायानो गैया। आदा, एसेबां बुरजा रां? न' ला। नोंनि गोजा बे। नाथाय आदा, नोंथ'। बेखौल' लादो। नों जेरै आंनो अननानै होदोंमोन ना, आंबो नोंनो अननानैसो होदों। ला। आयु, बाबु नाङा नाङा। अननानैसो होदों आं। नोंसिनि नांगौआव बाहायबानो जाबाय। आदा। बाय रानि। आंखौ मानो बिदि खालामलांखो नों? बुंलाय। मानो? आंखौ मानो थगायखो जिउ? मानो? बे जानो हाया। आं एमिखौ बावनो हाया। आरो सोर बेलाय? आंनि एमिखौ आंनिफ्राय गोजान खालामग्रा सोर बेलाय? जोंनि लामायाव हेंथा जाना दं नों आदा। आरो आं बेबायदि हेंथाखौ मोजां मोना। जायखि आंनि बिदायानो जाथों।